So hey guys, so welcome to the back to my YouTube channel another vlog. So आशा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ माने स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै लाइक खालामो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय। So guys जों दायो माने फोथाराव बेरायनो फैदों आरोना माने माइ बारियाव नै फोथाराव माने जोंहानि दा माने मा होनो न'आव बरिं मोननायखाय दा फोथाराव फैदों आरोना जों बेरायनो साथाम नेरि सानिया आवगोलाव थांगासिनो दा आं उनाव आरोना दायो बेरायनो फैदों बिराद एसे मोजां नांदों गोसोखौ बेरायनो फैदों माने दिनैसो फोथाराव फैदों आरोना माने माइ गायनाय समनिफ्रायनो फैयाखैनोमोन आं फोथाराव दिनैसो माने फैदों आरोना फोथाराव माइ फिथाइ थायलायलायगोन दिनैसो फैदों आरोना फोथाराव बिराद मोजां नाङो आरोना गोसोखौ फोथाराव फैबा दा नोंथांमोना माबोरै नाङो बेखौ आं मिथिया दा माने आं फोथाराव फैबाथाय बिराद मोजां नाङो आरोना बेखायनो दा टाइमा मोनाबिलिनि 4:12 जाबाय दे दा माने समा दा जों साथामजों बेरायनो फैदों आरो फोथाराव न'आव बरिं मोनबाय थानायखाय दा आङो मा खालामनो होननायखाय माने मा खालामनो मा थानो जानायखाय माने नोंथांमोननि थाखाय ब्लगखौनो बानायबाय आरोना मोनसे दा माने जोङो हा खरसिम थांना फैनोसै आरोना साथामजों दा नै हा खर मोनहैसिगोन आरोना बिसोरो आवगोलाव नै सानैया आवगोलाव मोनहैबाय दा माने थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो आरोना दा जों थांगासिनो हा खरसिम दा माइखौबो ओरै हा खराव गायनाय जायासै माने गायजोबनो हायासै आरोना बेखिनियावल'सो दा नै बेखिनियाव मोसौ खाग्रा जाना थाबाय बेखिनियाव माइ गायनाय जायासै नालाय दा नै नोंथांमोना नायदो आरोना माइ बारिखौ खनसे दा नै माने बेखिनियाव माइ गायाखै आरोना बे माने बे साइडना बेलेगनि आरो ओरै साइडना दा बेखिनियाव माइ गायनाय जायाखै दा इयाव माने मोसौ खायो आरोना बेखिनियाव ओरै माने मोनफैबाय आरोना साइथिं खाथि आरोना बे साइडआव माने हा खर' माने साइथिंआनो सिमा जायो ओरै माने दा थाबायथिंलागासिनो आरोना फोथाराव दा माने जों थांफिननोसै आरोना माने थांगासिनो आरोना न'आव लाजिलायनोबा दिनैसो माने फार्स्ट टाइम आरोना बिसोर आंनि ब्लगाव दा माने आवगोलो बानायाखैमोन माने बिसोर थानाय समाव दिनैसो आरोना फार्स्ट टाइम बिसोरो माने आंनि ब्लगाव नुजाजेननाया दा थांबाय थानोसै जों न'सिम কি চাইছে তুমি সাবাস खनसे नायबाव खनसे तो गाइस दिनै नेक्स्ट डे नोंथांमोननिखौ माने लोगो मोनफिनलायबाय दिनै नेक्स्ट डे आरोना दा माने आङो दंफैयो जों गामिनि एलपि स्कुलाव माने बे माने गोदान बानायनाय आरोना माने गाबोनो बेयाव माने दर मुक्लि जागोन स्कुल गोदान बानायनायनि माने दर मुक्लि जागोन आलासिफोर फैगोन बेखायनो दा मोननैसो खामानि मावगासिनो आरोना इयाव दा मानसिफोर नायबाय जों बानायगासिनो माने साजायनाय जादों आरो इयाव गाबोननि थाखाय गाबोन माने दर मुक्लि खालामनाय जागोन गाबोन दा माने जोङो बेफोरबायदि बानायगासिनो आरोना गेटनिफ्राय हाबबोनाय बेफोरबायदि बानायदों आरोना साजायनो थाखाय दा नैयो माने स्कुल गोजाम आरोना दा बेखौ जों माने ओरै साइडआव थानाया बे स्कुल गोदान माने बेनिफ्राय बेयाव माने गोदान बानायबाय आरोना दा बेखौ गाबोन दर मुक्लि खालामदों बेनि थाखायनो दिनै साजायदों आरोना गेटनिफ्राय हाबबोनाय माने लामानिफ्राय
फार्स्ट हाबबोजेननायनि थाखाय एसे साजायदों बेयाव माने रंगिल पेपार सिथाबगोन आरोना बेखायनो माने बिबार हानाय ओरैनो रंगिल पेपारखौ हानानै बेयाव सिथाबगोन बेनि थाखायनो एसे साजायदों आरोना आलासिफोर फैगोनखाय